So finally लाथा मासे बोखांबाय आरो ना आयौ केमेरायाथ' एकदम फाइनालि बरायबाय नोंथांमोनखौ नैबे बेलासिनि रोमारि टाइमाव नैबे सानथैनि गुंखिखौ लाफानोसै दिनै जाथारलायबाय नामा जौजों गोदोथ' जायासै आरो ना बे हिन्दुआ स' थेवब्लाबो नायसाब गावनि खौहाय आइटेमबो बोरैबा डिग्रि बायनायमोन आं मिथिबाय एकदमबारे स्ट्रि खालामनायखा गावनाथ' नायजाखाय बिसिगुरनि मोदोमनाया मिथिबाय ओमफ्राय रायजोफोरजों थारमाने ना बोननो थांगासिनो आरो ना ओमफ्य नोंलाय होनदो माने बारा नङा ओरैनो मानै माथामसो मोननो लाबोगोन ओरैनो गोबाव जाबाय नालाय आरो मानैयाथ' मोनखागोन जों खाथांखा डाइरेक्टखा बुंबाथाय जाखायो जोंना बुंबानो जाखायो दा नों सिमां नुनाय सिमां नुखानाय दा सिमां नुखा फाग्ला बायदि सिमां नुदों ओरैबायदि बे सिमां नुबा आं फैसा मोनो ओमफ्राय नाबो मोनो बे नुबाथाय आंसो मोनो आरो ना गोबां नुना गुरब्ला नुनो थाखाय नोंथांमोना खनसे थावसिबावदों नायलांदो आरो ना सल' होनबाना एखेबारे डाइरेक्ट दैसिम थांगासिनो सल' थबावबाय दा डाइरेक्ट ना मोननायखौसो नुखागोन बिसोरो डाइरेक्ट रगिलखे सल' दे लामाखौ नायदोंसै होनबाना लामाफ्राथ' सैथोजोबखा नङा रावबो जै फैबाय आन्दायलांखाबाय फैनो हाखाया आरो ना जायगाफ्रानो ओमफ्राय नों दैलांबा नायदो बेफोराव ना हरनाया सब लुंखागोन आयौ नोंनो गारि हगारजायालाय सयथिबो आइखेन नुबाय बोरसान्दाफ्रा सोर बस्था जिनाय सिथोब खबाइया माबाया मा मोनामखो बेयाव जिबौ गोथै ना मा गोथै खोजोमा एकदम जिबौ गोथै हरथारनाय सेम मोनामखादों सिहानो फाग्ला बायदि लामाखा आरोना रायजोफोरनि जायगाया लामाफोरखौ दा रायज्लायसै आरो ना माथिया दल जायगाजों दुरुं गारबोजोब्बाय 15 दिनसो नङाबा आरो ना जाला जों डाइरेक्ट बैनागुरियावसो लागायलांसैलाय डाइरेक्ट रुपसियावसो थांसैलाय माबायदि मान खोनांगौ सेन गाज्रिफ्राबो दाफैखादों होनखायो आं जबाय डाइरेक्ट गोलैलांबाय दै थैखायो गोलैलांबाथ' ओरै देहायानो गोथौखा मान खोनो हाखाया हाजार सुपार बाइकआनो जादों खामानि गैया बेहाय मिथिबाय सुपार स्प्लेन्डार बिएस 50 थाखानि थांलाय फैलाय खनबा बे जायगायाव ओमफ्राय माबायदि मानखोलांनाय देन्जार फाग्ला जायगायाव ना बोनफैयो आरोना जों गोबावथारसैमोन आरोना नोंथांमोनखौ लोगो मोनैया दिनै लोगो मोनबाय नायदो लामाया नायदो सखाजों होग्राजोबसो आरो दैज्लाङाव दाफैखा नायहर गाहायाव नै हाजोला बायदि हाजो गोजौजों मानखोबोनानै थिखिनिजों फैनानै बावखुंग्रिनिफ्राय जौसिनबावसोनदां ना बावखुंग्रिनिफ्राय जौसिनबा ना ओमफ्राय नों रोमै नुहुरखायो नङा मासे जाया सिथोब नुनाया फैसा मोनबाय नाबो मोनबाय येस खोथादो पारमिसन ग्रेन्टेड आयौ मनोजोबखादों माथो आयौ जालबायावनो हायबाय फाग्ला बे गबाव फाग्लालै वादा स' फाइनालि लाथा मासे बोखांबाय आरो ना आयौ केमेरायाथ' एकदम हांगारजों दाफबजोबनाय एकदमलै नाखौ नायना माबायदि मोनदों सि फाग्लानि नानि खबाइया बथल बायनाय बथल बायनाय मोनखायो आरो ना नानि खबाइया ओमफ्राय जों माने एकदम गोसो होना बोनदोंमोन फैसाबो मोनबाय दिनै आजां गाजांनो ओमफ्राय आरो नाबो मोनबावबाय नै सिमां नुखादां मोनायाव देन्जार ना मोनसावजोबनाय आरो मोनबावगोन र' बावला स' बख'ग्रोसै आरो ना आदैबा नों बख'नोसै नामा दे न' फुरा जांलायबाय आरोना रायजोफोर मबाइलावसो फिसा नुयो दोनदोरा गाहायाव आइखौनो थब्ल' थाबथानानै थानायखौ नुवाखै दुरुं ज'जां गिनासो हामलामोन आं बेयाव लागायथार ना साल जायैया गोबाव जागोन आरोना रायजोफोर दिनै एसे जासिगोनलाय नै मल जाना मल खिनायनि खोथा दंलै हायनानि हाबानि गिबा नै हायना नोंनाव बेखौसो लांगोन बाराबा मासे लाखिलै दिनै आयौ होलाय सलासो होलायबाय माथो जाहोनाय खोथासो नालाय मानै जाबाय जोंना दादाया मानै वाव बेस्ट अफ लाक दादा वादा फाग्ला बेफोरबायदि लाखिखौ जों बय मोननांगौरा सिमां नुबाथाय जाजोबखायो मिथिबाय आदै खान्थिगिरि नायदो जोंनि गान्दुआ बेसे मोजां
बेसरनियावसो उन्दुयो आं बेसरनियाव आंनि सिमां नुनायसो नालाय बेसरनि उन्दुग्रानि सिमांसो बेसरनि गान्दुआवसो उन्दुयो आङो सिमां नुखादों आं देनजार मोननाय ओमफ्राय नैयाव मासे खानानै दोनबाय आरोना जोंहा बेयाव खानानै लांसैलाय इया नैलाय सेबलाय नै मबाइलावसो फिसा नुयो होद साला नै मानै जाबाय आरोना बेसरनि गान्दुआव उन्दुनाय सिमां नुनाय फैसा मोनबाय 3000 नङा नाबो मानै मोनबावबाय गनायसो मोनबावदों ओमफ्राय देनजार जाखायोनायलाय आलदाखा हैस बे गबाव फाग्ला हायहाबजोबखानाय गाज्रि हाबखादों नायजोबो हाथायानो देना थादों हाथायानो देना नै मोखांना इउ देन्जाराव हायो बे हनै फाग्ला गालफाजोंसो माबानांसिगोन बेखौ दालाय न' गालफाजों होनांलै ए है जाबाय दिनै मल आदै खान्दैगिरि नोंनि उदै सानाया खारजोब्बायमोन दा आइदै बेसरनि थावजों ओंखाम जानांगौ ओंख्रि संनांगौरा आं बेयावसो उदै साया फाग्ला जागोनलै मोनसावनायल' आदार नायबावदो आं बोखांजेनबावाखै दाबो दुसमन फ्रक बेस्ट लाक बियो जोंनि सल' होमबा दा नायलांदो